आरो बिथाङा बुंदों जे गौरां हटेलाव थानाय समायना सिख्ला बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय समायना सिख्लाफ्रा खेराइ रिजर्टआव जुदि समायना सोरबा सिख्लाफोर थायोब्ला आं BPF दोलोखौनो नागारगोन। इलेक्सनाव जेनबानो UPPL दोलोखौ माइक्रस्कपजोंसो नायगोन। बर' बिथाङा जुदि दोलोनिफ्राय रिजाइन लायाबा आरो राजखान्थि खालामा होनदों, राजखान्थि खालामनाय नुयोब्ला बिनि फिनखौ जों होआ, रायजो राजायानो होगोन थारैनो। BTC होनोब्लाथ' मोनसे 6 शिड्युलनि मोनसे काउन्सिल। दा बिथाङा बुंदों जे 4 मासनिल' मोनसे बाजेट लानानै फैदों, बोसोरसेनि जानांगौमोन बाजेटआ रायजो राजाफोरनि मोनसे देरसिनथार इन्टारेस्टनि थाखाय। खिन्थु टेरिटरियेल बिनि मिनिङानो जाबाय जे गावखुंथाय, गावनो खुंनो मोननाय। दा BTCआ ओरैबायदि मोनसे पावार दङ, बेयाव आयेन बानायनो हानाय मोनसे पावार दङ, जेराव 6 शिड्युल काउन्सिलाव बाजेटखौ खननै खनथाम इयारलि बेफोरबायदि बानायनो हायो। दा आं BPFनि जानानै आं बेखौनो फोरमायनो नागिरगोन, बिथाङा अननानै जिहेतु दुलाराय बिथाङा पलिटिकेल साइन्सनि सासे स्टुडेन्ट, इन्डियानि कनस्टिटिउसनखौ एसे फरायनानै नायथों जे 6 शिड्युल बायदि मोनसे काउन्सिलाव बोसोरसेयाव खननै खनथाम बाजेटखौ खालामनो हागोन ना हाया, बेखौ बिथाङा अननानै एसे नायथों। बिनि फिननायखौथ' रायजो राजायासो होगोन। दा बिथाङा जे 4-दानसिमल' थानो हागोन होननानै बबेनिफ्रायबा मोनसे सर्स मोनदों, आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु थांनाय BTC इलेक्सनाव रायजो राजाफ्रा जोंखौ जेरै 28टा सिटआव देरहाहोदों, दा फैबाय थानाय एसेम्ब्लि इलेक्सनावबो, आसामनि एसेम्ब्लि इलेक्सनावबो 15टा सिट दङ BTCआव, जों 15थायाव 15थाखौ जों देरहागोन होननानै जों मिजिंथिदों। आरो बेराफारसेथिं रायजो राजानि लोब लोब जे जोंखौ सापर्ट होनायखौ जों नुनो मोनदों। खिन्थु दुलाराय बिथाङा अबे मोनसे सर्सनिफ्राय 4 माससिमल' थागोन, दा बेखौ मोनथिदों, आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु बिथांमोनासो मोनसेबो देरहागोन ना देरहाया बेखौ माने रोखायै जों बुंनो हाया आरो। माने माइक्रस्कपजोंसो नायनांगोन नामा MLA इलेक्सननि उनाव, आं बे खोथाखौसो गोसोआव सानबाय थादों आरो। बिथाङा बे 2 लाखनि खेथ्रआव बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया होननानै आं सानो। मानो होनोब्ला UPPL सरकारनि दिनाव गासिबो एडभार्टाइजमेन्टखौनो हरनि समावसो होनाय जायोमोन। दा बिथाङा हराव होग्राखायनो, जोंनाथ' BPF सरकारा सानावसो होयो गासिबो एडभार्टाइजमेन्टखौ। जानांगौ बिथाङा हरनि फलानखायनो साननि जोंनि BPFनि एडभार्टाइजमेन्ट बेखौ नुवाखै जानांगौ बिथाङा। आरो बिथाङा बुंदों जे गौरां हटेलाव थानाय समायना सिख्ला बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय समायना सिख्लाफ्रा मोनदों होननानै। जुदि गौरां हटेलाव बा बाथौ खेराइ रिजर्टआव जुदि समायना सोरबा सिख्लाफोर थायोब्ला आं BPF दोलोखौनो नागारगोन, आरो आं UPPLनि सेराव आंनि आसिनि 10टा आसिखौ आं गथायनानै होगोन, आंनि आसिखौ दानस'जोबथों। आरो 2 लाख रांखौ ओरैबायदि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन, माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बानायनानै होनाय जादों, जायहा स्किलनि सार्टिफिकेट दङ। दा बिथांमोनाबो लुगैदों, थिग दा फैबाय थानाय समाव नैबे फार्स्ट MLA इलेक्सन जोबनायनि उनावबो आरो सेकेन्ड जे फर्मखौ राननाय जाबावगोन, बेयाव बिथांमोना खाबुला नोंथांमोननि सेराव बा रंगल बर' नोंथाङाबो मोननो हागोन बेखौ, जुदि नोंथांनाव जयगथा दङब्ला, जुदि नोंथांनाव स्किल सार्टिफिकेट दङब्ला जों होनाय जागोन। बेयाव खुनु BJP, कंग्रेस, UPPL, सोरबा BPF, तृणमूल कंग्रेस बे पर्यायसिम जों नायनाय जायाखै। स्किलआ जुदि स्किल सार्टिफिकेटआ दङब्लानो नोंथाङाबो बा नोंथांनि दोलोनि सुबुंफ्राबो बे 2 लाखखौ मोननो हागोन। जों रावखौबो नेवसिया BPF हिसाबै, मानो होनबा BPFआ गासिबो हारि हारिसा, धोरोम, राव, हारिमुखौ लानानै सिगां फारसे खामानि मावलांनो थाखाय ओंखारबोखानाय मोनसे अरायथा मोनसे दोलो बियो। MLA इलेक्सना एप्रिलाव जागोन, बैसागुनि सिगांनो जागोन। बिथाङा 6 मान्थसनि खोथा बुंदों, बिसोरो जेनखागोनखौ नुहुरखादों। आरो नैबे MLA इलेक्सनाव जेनबानो UPPL दोलोखौ माइक्रस्कपजोंसो नायखानांगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि सासे मानसि, जुदि खनसे रादायखौ होबायब्ला बे थारैनो बख'गोन। आरो रन्जन दैमारि सारखौ बख'नायाव BPF दोलोआ जाफुंसार जागोन, आरो हाग्रामा महिलारि सारनि जि प्रमिस, बे प्रमिसखौ रायजो राजाफोरनि गेजेराव मावफुंनानै होथारगोन आरो गखागोन। आरो जिदिनखालि गगोन, रंगल बर' बिथाङा जुदि दोलोनिफ्राय रिजाइन लायाबा आरो राजखान्थि खालामा होनदों, राजखान्थि खालामनाय नुयोब्ला बिनि फिनखौ जों होआ, रायजो राजायानो होगोन थारैनो।